Aduh, kali-kali mingzubai. Look up, ini sih mingbai. Ay, ini mau udah sekali ada. Mingzubai, गोलोमजोब्बाय. केमेरायाव सिनायाखै. आलि लामानिफ्राय खारै-खारै खारबोनानै नै एसे मोनफैबाय जोङो. जोंनि गामिनि माने गामि खाथिनि दालां आरोना. जोंनि गामिया आरो ओरैजाय थांबावनांगौ. बै नुहुरनाय गामियानो रोमै-रोमैसो नुहुरबावो. बै गोसोम-गोसोम बे लामाखौ बारलांजोबनांगौ. बेनि उनावसो जोंनि गामि. दैज्लां बोथोर समाव बे लामाया लोमजोबबावोसो. लोगोफोर, दिनैनि थाखाय जोंनि मर्निं वार्कआ जाथ'बाय दिनैनि थाखाय. जों दा नै न'आव थांगासिनो. गोलोमजोब्बाय, थांनानै दुगैनांसिगोन आरोना, नङाबा जाला. नै लोगोआबो फुरा गोलोमजोब्बाय. स' लोगोफोर, बाय बाय. मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामदो लोगोफोर. बाय बाय.